गोदान बोसोरनि बयनिसिम हामलायनायखौ माखौ बावहरनो गोजोननाय थाबाय आरो मा होनोमोनलाय गेदेरफोरनिसिम खुलुमनाय सिबिनाय उन्दैफोरनिसिम अननाय लोगोनिसिम गोजोननाय बावहरनानै स्राय बावहरबाय आरो बैसागु मोसाजेननो जोङो आवगायहांबाय आरो खारबोबाय गामियाव एसे लेभेल जादों नामा फट' खेबजाग्राफ्रा अक्षय कुमारसो जानानै दङ नै खोनासं नायनि नोंनि गोमोनायखौ बारासो गलांजोबो होनदो गोमोनायाव गैया सलमन गान्थि जादों सासे ओरैजाय माने फट'आ बिदि जायोनो नै अयनाय नालाय बे गावनि स्टाइल फाग्ला हनै गामसा गाननाया नै पेन ओंखारलायबावनायसो फट' खेबनायखौ नायनोब्रा साब्बैसे ओमफ्राय फट' खेबजाग्राफ्रा सानैल' आजांखा बिहामजो रायजोनि फट' खेबनां ओरैजाय नै माबायदि खेबनांनो उन्दुनाय खेबनो ना सिखारनाय खेबनो ना रंजानाय खेबनो हनै फट'आ पर्ट्रेटिं जादों आदसा दे मा मडेल सानो नुयो दे केमेरा दे मानि दे खोमसि नुदों लोगो र' नै रंजालि बैसागु फालिनो थाखाय बे खेबजेननो थाखाय MLA सासे दंफैयो ओमफ्राय बेखौ दा गांसे आर'नाइजों बरायसिगोन बरायलायनाय हाबाफारिया जाबाय दा बैसागुखौ बेखेवजेननो थाखाय बिथाङा फैबाय बिथाङानो बेखेवगोन रंजालि बैसागुखौ दे गामिनि नाम्बार 1 देलाय मांग्रि दासिमबो जाया नायदो गासिनाबो जाजोब्बाय ओरैजाय बे दासिमबो गैया लादु दाबो जाद्रा नाय खै घन्टा देलायगोन दहायबो खालामखांबाय आं नै दा फैफिनबावबाय आधा घन्टानि उनाव ओमफ्राय दासिमबो जाया नायलाय बयबो ओंखारजोब्बाय ओमफ्राय बेनो लास्ट जाहांबाय